गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबाय स' आङो मोनसे भिडिअ होगोन होनना बुंदोंमोन नैबे सिगां मोनसे भिडिअआव बोरमा बेरामनि बे बेरामनि आङो किसुमान खोथाखौ आङो बुंगोन आं बुङा माने बिथां एबि गटारि फार्मनि अनार बिथां अनसुमा बर' दादैया बिथाङा बुंगोन स' दादै मा बेराममोन बियो गासै लोगोफोरखौ बरायबाय बोथोरा जोबोद मोजां आङो गोसो जादों नोंथांमोनजों बेरामनि सोमोन्दै आं गुवारै बुंफोरनो थाखाय इच्छा जादों एकदम बारखौ नोंथांमोना नुदों नेचारखौ गोबां माने समायनाखौ नुखादों लोगोफोर मबाइलाव बाय साउन्ड फैनो हागौ माबानि बारनि थ' स्पेसियेल जायफोर बोरमा फिसिबाय थादों नोंथांमोननि थाखाय जोबोद माने मुलाम्फा जादों आङो जेसेबांखिनि अभिगता मोनदों बेखौ नोंथांमोनजों सेयार खालामदों एसे डायरि खालामनानै लागोन दैज्लां बोथोराव जानाय सबसे माने दैज्लां बोथोराव जानाय सबसे खास्रि बिस्रि बेराम जायखौ बुंदों जों एफएमडि आरो एफएमडि बेरामनि लक्षणानो जाबाय बोरमानि देहायाव जिथु गुस्थियाव गाराय जायो माने लिप्सा गावस्रायो सालायाव सिथर जायो माने मुगैथाव माने एम्फौ नाङो आदार जानो हाया थ' बे बेरामा जायोबा बोरमाया उखैनानै थैयो थारमाने माबोरै जानो बियो गांखोखौ बिनि खुगाया माने जानो हानाय अबस्थायाव थाया माने बांद्राय जायोबा एम्फौ नाङो हाथाय गयो बेराफारसेथिं आथिङावबो जायो एफएमडि बेरामा माने एफएमडि माने फुट एन्ड माउथ डिसिज थ' बे बेराम जायोबा बोरै रैखा खालामनो खोथाया जाहैबाय दा एफएमडि बेराम जायोब्ला नोंथाङा हर दर खालामनो प्रयजन गैया बबेबा मोनसे दखानाव थांनानै मुलि बायनांगौ गैया खरसा खालामनांगौ गैया थ' 100% गेरेन्टि आं नोंथांमोनजों मोजां फर्मुला होगोन बे फर्मुलायानो जाबाय नट खालामना ला डायरि ला लोगोफोर डायरि संख्रि हालदै आरो जानाय थाव बे संख्रि हालदै जानाय थाव बे मोनथाम इनग्रेडियेन्ट्सखौ मिक्स खालाम क्रिम बायदि खालामबानो जाबाय बेनि उनावहाय बोरमानि जिथु गारायाव दै बायहोनांगोन नामा ना दै नाङा संख्रि हालदै जानाय थाव माने जानाय थाव मात्राफोर बारा होनांगोन क्रिम बायदि जानांगोन अब्लानो माने खुगानि गाराया हामगोन सानसेयाव खननै खनथाम हो बे बोरमाया सानथामनि गेजेरावनो हामगोन 100% गेरान्टि थाइसेबो फैसा खरसा खालामनाङा नोंथाङा थ' बिनि अनगायैबो आथिङाव जेब्ला बिदि बेरामा जायो अब्लानिया नोंथाङा पटासजों सुनो हायो पटासजों सुखांब्लानो बिनि उनाव आरो बहुत बुस्थु दङ बे गारायनि जिथु आं दा फर्मुला खोन्थाबाय बेखौ फोननो हायो पटास होखांनायनि उनावबो आरो बे पटासखौ दुधआवबो होनो हायो थ' आरोबाव पटासखौ आं मानो खोन्थायाखै थ' पटासावबो आरोबाव माखासे फैसा खरसा जायो दा संख्रिया न'आव थाखायो हालदैया न'आव थाखायो जानाय थावआ न'आव थाखायो दा बिदि आरो थ' बेखिनियानो आरो सम सम नोंथांमोना बोरमानि बेलायाव जेब्ला कुइसन जायो अब्लानिया कमेन्टआव होनो हागोन आं बे कुइसननि एन्सारखौ जेरैखि जाया होगोन नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला शेयार खालामनानै हो जाहाथे नोंथांजों लोगोसे गुबुनफोराबो एसे मुलाम्फा जायो जोङो गामि एरियायाव थायो आरो जोङो बर्थमान आङो बोरमा फिसिनानै माने जिउखौ खुंनो नाजादों बर्थमानाव 100निख्रुइ बांसिन आंनाव बोरमा दङ थ' आं जेसेबांखिनि अभिगता मोनदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन नोंथांमोनाबो कुइसन जादोंबा होनो हागोन नाथाय गाज्रि कमेन्ट जागोन मानोना बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि फायदा जागोन गोजोन्थों मा खायसे हाग्रा मा खालामगोन खोथियाखौ खागोन माने खोथियाखौ बोरैया फुबाय थागा थ' लोगोफोर नायनो हागोन नै फुबाय थानाया आंलानि नै दा ओमफ्राय आंहा नै खायसे हाग्राखौ माबाहैबाय मा होनगोन बेखौ हाहैबाय स' बिदि खोथियाखौ खासिगोन आरो आंहा दिनै बेसेबांसो फुखो आयं 50थासो बोरैया हालियालाय माला उथिगोन हालिया बोरैया फायनांगोन दे स' लोगोफोर जि बेराम खालामनानै फैदोंमोन एफएमडिखौ नोंसोर बुजिखाबाय एफएमडि माने मा होनना सानगोन खायसे मानसिफोरा एफएमडियाव जायो बेयाव खुगा खाथियाव जे बोरमानियाव जायो बिदि बेरामखौ एफएमडि होनना बुङो थ' बुंखाबाय बोरै खालामनांगौ संख्रि हालदै जानाय थाव लगायना क्रिम बायदि खालामना फोननांगौ थ' न'आवनो थाजोबखायो लोगोफोर बेफोरो बेखौ नोंसोरो खालामदो ट्राइ खालामदो लोगोफोर ना मा होनो ट्राइ खालामनानैसो जेबो माबा जाया नुकसान जाया
खालामदो लोगोफोर जायोबा ओमफ्राय नै बोथोरा बिराद समायनामोन बिराद समायना नै ग्रिन ग्रिन पुरा गैया नै लोगोफोर स' लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो आं दोनथ'नोसै स' आरो गुबुन मोनसे माने बेरामफोरनि आं लाबोबावगोन भिडिअखौ स' बेनि थाखायनो साबस्क्राइब खालामना होदो आरो सापर्ट खालाम लोगोफोर आंखौ बेनि थाखाय बाय बाय